खुलुमबाय गिबियावनो मेडियानि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै सीमान्त चेतना मन्चनि मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मिटिं बेयाव जायो आरो बेयाव स्टेट लेभेलनिफ्राय सेक्रेटारि बिथाङा सफैदों। दा बेयाव मोनसे बानजाय आफाद दादों जे सीमान्त चेतना मन्चनि फैगौ डिसेम्बर दाननि 25 आरो 26 अक्ट'आव क'क्राझाराव जानो गोनां मोनसे कनभेनसन स्टेट लेभेलनि दा बेखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनि आफादगिरि महरै आंखौ गायसननायाव आङो सीमान्त चेतना मन्चनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावदों आरो गोजोननाय बावदों जे बे मोनसे नन पलिटिकेल आफाद जाय आफादनि गेजेरजों जोंनि बे भारत बिमानि सिमाफोरखौ रैखाथि खालामनायनि सांग्रांथि लाबोनाय मोनसे गोनांथार आरो बिराद गेदेर मोनसे आफाद। बे आफादनि गेजेरजों जोंनि बे भारत बिमानि जे सिमाफोर बे सिमाफोरखौ रैखाथि खालामनो थाखाय जोंनि सिमायाव थानाय साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ सांग्रां खालामनानै आरो सोलोंथाइ होनानै जाहाथे जोंनि बे भारत बिमानि सिमाफोरखौ रैखाथि होनो हायो। आर्मी पार्सनेल लोगोसे CRPF पुलिस बेटेलियन बिथांमोनजों जाहाथे जोङो लोगो होफानानै जाहाथे सरकारजों जोङो मदद होफानानै जों खामानि मावनो हायो। बेनि थाखाय बे सीमान्त चेतना मन्चआ खामानि मावबोगासिनो दङ। दिनै बानजाय आफादनि बे गेदेर बिबानखौ मोननायाव आं बेखौनो खावलायगोन जे बे जानो गोनां कनभेनसन बेखौ जाहाथे मोजाङै मोजां जोङो खुंफुंलांनो हायो आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि भारत बिमानि सीमा ओनसोलाव नुजाथिनाय माखासे जेंनाफोरखौ जोङो गुवारै सावरायलायनानै जोङो मोजां रोखोमनि राहाफोर दिहुनलायनो हायो नामा। बिनि थाखायनो आङो साफ्रोमबो रायजोफोरनिफ्राय आङो मदद बोसोन आरो थुलुंगा बेखौ आङो मिजिंथिबाय आरो आङो मिजिंथिदों जे जोंनि बे फैगौ डिसेम्बरनि 25 आरो 26 अक्ट'आव जानो गोनां कनभेनसन सीमान्त चेतना मन्चनि स्टेट लेभेलनि जे कनभेनसन बेखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांनांगौ। বৰ্ধনা কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক হিচাপে মই দায়িত্বটো পালোঁ। তাৰ লগে লগে আমাৰ তেনেকৈ আমাৰ আগতীয়াকৈ যিটো ইতিমধ্যে আমাৰ আগৰ কনভেনশ্যনবিলাকত সন্মানীয় আমাৰ অসমৰে মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱালজী তেখেতে উপস্থিত আছিলে। এইবুলিতো আমি চেষ্টা কৰিম আমাৰ সন্মানীয় মুখ্যমন্ত্ৰীদেৱক আনিবৰ কাৰণে আমাৰ এই কনভেনশ্যনত আৰু আশা কৰিছোঁ আপোনালোকৰ সকলোৰে সহায় সহযোগ আমি বিচাৰিম। আৰু এই যিটো সংগঠন এই সংগঠনটো আমাৰ বিশেষভাৱে সীমাক লৈ আমি কাম কৰি আছোঁ। যি সীমা যদি সুৰক্ষা নহয় আমাৰ সমাজৰ জীয়াই থকাৰ এটা কি বুলি কওঁ আমিতো এই দৰকাৰ নাই। সীমাক আমাৰ বিশেষভাৱে আমাৰ সীমাক আমি সুৰক্ষিত ৰখাৰ আমাৰ দায়িত্ব আৰু কৰ্তব্য। গতিকে সীমাৰ কাৰণে আমি কাম কৰি গৈ আছোঁ আৰু সকলো সমাজে সকলো জাতি ধৰ্মই এই সীমাৰ লগত জড়িত হৈ কাম কৰাৰ কাৰণে মই বিশেষভাৱে এই বৰ্ধনা কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক হিচাপে আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ আৰু কোকৰাঝাৰ জিলাৰ সমূহ ৰাইজক মই অনুৰোধ কৰিম আমাৰ সহায় সহযোগিতা কৰি যেন আমাৰ এই আগন্তুক 25-26 তাৰিখ ডিচেম্বৰ যিটো আমাৰ ষ্টেট কনভেনশ্যনত আপোনালোকে আমাৰ সহায় সহযোগিতা কৰি সাফল্যমণ্ডিত কৰাত আপোনালোকে আমাক সহায় কৰিব বুলি মই আকৌ আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছোঁ। আপোনালোকৰ সহায় সহযোগ অবিহনে আমি কামটো ছাকচেছ কৰিব নোৱাৰোঁ। তাৰ কাৰণে বিনম্ৰ অনুৰোধ কৰিছোঁ। নমস্কাৰ।